Ari. Aram sa bani ha? Cua. Mabar banai garia. How? Ar jane unglale. Upay gila. Mabar banai hundeng na? Hone mun atarbai. Mabar banai do. Karya gas bayna dङ मा खालामबावनो अब्लालाय मा जाबावनांगौसै Guacin mekanik banain lababla. Ar jeबो राहा गैला. कुदु हाग्रायाथ' बिनिफ्राय 7 किल'मिटार दंबावो Ha? 7 kilometer? औ Oh. Gezeराव जेबो गामि गैया नामा? जेबो राहा गैला. मोनानि ओंखामसो संसै जों. आथिं आखाइ सुनानै. जाखां लोंखां गारियाव दुमफ्लालै मेंबाय माथो खालामबावनो बोरै सामावनो? थायोना थाङो? बियो नोंनि खोथा आंलाय थांसै नोंजों थांफानो? नांगौबा ड्राइभार हेन्डिमेनजोंनो थागोन आं. बोरलाया थांमारबाय दाना सोरजों उन्दुनो नोङो? आंजों दाक नङा. आंजोंसो. आंजोंसो आं ड्राइभार. आं हिन्दिमेन फै आंजोंसो. होमबाबो नोंजों थाङा आं. मोजांनि खोथा रथ'! हनिमुन खालामनो फैदों बैयाव थांदो नै साबिया जागोन दे एफा हाग्रा गेजेराव इसिबां मोजां न'? सिखार नों बिथिं फै बे सिखौ दा बारखा आं बिथिं हारसिं उन्दुगोन ओमफ्राय नों बेहाय आंखौ जिंगा दासि नाथाय नों गिसि सिजों बोरै उन्दुनो आं जेरैखि उन्दुआ दा नांजा ओमफ्राय बिथिंजाय दा नायहरखा गावबागाव उन्दु जि हर थबाय अच्छा
हनै दरजाया माबा सोदोब मा गिदों र' नायहरनि आङो मोसा लख्रा ना भुत सौफा फैदों र'लाय नायहरनि आङो सोर नोंलाय सोर नोंलाय आं मोनायाव हबे दरजाखौ दाखेव मानो दाखेवथार हासुग्रा खिग्रा हबेयाव दंखाजोबो सोर थायो थायो उफ मा दङ दङ नाथाय रावबो नुवा मा जानो भुत नङा बियो आं गिथारबाय नों जेरावबो दा थां दरजाखौ फांला नामा सानैजों ज' उन्दुदिनि उन्दुआ आङो रावजोंबो गावबा गाव उन्दु आं हारसिं उन्दुआ उन्दुहै गावबा गाव हारसिं उन्दुआ होनदों फै उन्दु ना उन्दु मा जाखो? मा जाखो? आया मा जाखो? मा जाखो? बे मा? बे बियो
मा जादों आबौ नोंखौ बुदों आबौआ मा होनदों आबै नायलाय आबै बे आंखौ मा गानहोना दोनदों बियो आंखौसो लेंनानै लायदों नोंनि ड्रेसखौ आंसो सोलायनानै गानहोदों बाहेरावसो थाबावदों बियो नङाब्ला नों लोमजानानै गगासो मोनसिगौमोन गथ' बबाव खारलाखो फैथ' होनदों आं थांनो हाया फैथ' नङाबानो मोनबावगोनसो हानाय नङा एत्त रागा खरा सिख्लानि खाथियाव रागाखौ दोनथ'बाय फैद' फै माबा फैहाय होमब्ला प्रमिस खालाम बुला होननानै I love you Mr. I really love you Mr. Nameless नंगौना नङाब्रा नंगौहाय नंगौ बोरै एत्त हरखाबै सोलायखो नोङो आं सानदोंमोन नों गुन्दा गाज्रि मानसि आंनि गस्लाखौ सोलायखुमाग्रा दालाय माथो जाखो दा मिन्थिबाय नों मोजां आंनि सिमांनि मानसि नंगौ नामा औ अब्ला आंनो साबसिन मानसि जानायनि खाबुखौ होनो होगोन नाथाय बोरै नों दलरै बिसिबना उन्दुफिनदो नोंनिखौ आं गानहोफिननानै आंनिखौ नोंनिफ्राय लाफिननोसै गुन्दा ओइ
मा खालामनो दाय बियो बैसोनिसो मोनथिस'आ माबोरै मैया मैया गोसोखौ बोरै आवग्रिफैया दिनै जाबाय जावलिया गोसोखौ हमथा हालिया रायबोलाबो जेबो जाला मोनथिस'आ बोदोर बावलिया आङो जावलिया जायखि जायखि बुङा मावनाङा गावनि हासै बोदोर बावलिया जायखि जायखि होना हरजाथारला मोनथिस'आ हाब बाहाय गारि फुगारनाय आंखौ नायसनला नामा हाब माथो आदा माहाजोनसो बेरेफुंजानि बबेनिफ्राय बेफोरखौ दासोंथ' थासै बेफोरो गोबां खोथा जाथाय आंखौ न'सिमल' दोनलांगोरदो हाब एसे गोदै गोबाब लाजामोन होनबा नांथारला जेबो नांथारला नोंना हथाय बिदिनोसै गोदोबो खाबदाब दाबो हाखु दाखु आंना गथ'आ दिनै दिल्लीनिफ्राय फैगोन ए आदा नोंसासो माइनाव फैगोन दा आंखौ न'आव नुवाब्ला जोबोद जारला जागोन फैदर' नों र' होमबा थाथ' आं गानस्लायनि